खुलुमबाय। दिनैनि जोंहा दिनै बे जोंनि 1 नं जयफुख्रि गामियाव जि जोंनि जनजाथि जों बर' ट्राइबेलफोरनि थाखाय जों जि दा गामि दरबाजों नांनानै जि मडेल भिलेज खालामनो नागिरदों, जि जोंनि दा इयुननि थाखाय जौगानाय साब सिखुन लोगोसे गुथै जोंनि हिन्जाव माहारिफोरनिबो दानाय लुनाय आरो जोंनि न'खराव जोङो माबायदि साब सिखुन लाखिनांगौ, जों माबायदि न'खरखौ फिसाखौ लानानै जों माबायदि बेस्थ'था थानांगौ, बेफोरखौ लानानै जोङो बे गामि दरबाजों जों आइजोफ्राबो एसे सावरायनाय लादों। दा बेनिखायनो दिनै जि बे जोंनि टिसि हल नैबे दिदोमै थानायाव दिनैनि जि जोंनि मडेल भिलेज खालामनायनि जि जथुम्मा जथुमदों, बेयाव जोंहा नुजाफैनो हानाय जोंनिनो मानगोनां बयबो बिबानगिरि बिथांमोननिसिम आङो जोंनि बे दाफुंनो नागिरनायाव नुजाफैनानै जोंबो मदद होफैदों आरो हेफाजाब होफैदों आरो अनेक बिथांमोना जोंनो परामर्ख होलांगोन होननानै आं बिथांमोननिसिम साननानै दिनै बिथांमोननिसिम आं साबायखर बावदों। लोगोसे दिनै जोंनि मडेल भिलेजाव जिबायदि जोंनि रायजो राजाया सावरायनानै दा लादों, दा जोङो बे सावरायनायनि गेजेरजों लानायनि गेजेरजों सरकारा जोंनो जाहाथे जोंनि जिबायदि मोनथाय जिबायदि मोननांगौ बेखौ जाहाथे सरकारा जोंनो सुबिदाखौ होयो। लोगोसे जोंनि जायफोर जोंनि दा बे मडेल भिलेज दानो थांनायाव जायफोर कमिटि जोंनो दा दादों, बे कमिटिफोरा जाहाथे बयखौबो माने नायनानै गथ' गथाय फारसेनिफ्राय जोंनि माने जि जोंनि दा गामियाव जिबायदि जानांगौ बेफोरखौबो जाहाथे बिथांमोननि कमिटि जायफोर दाना दोनदों बिसोरो बिथांमोना मोजाङै नायगोन। लोगोसे जोंबो हिन्जाव माहारिफ्रा जोंनि जि खामानि जों बेफोरखौ जोङो बिथांमोनजोंनो जेरैबायदि बिथांमोननि बिथोनै जोङो मावनांगौ बेबायदिनो बिथांमोनजों जोङो जयैनो जोंबो मावफागोन होननानै मदद खालामगोन होननानै जोङो आसा खालामदों। आरो जों बयबो जोङो बिमा माहारिया जोङो सांग्रांथि होननानै जों सानदों। मानोना जोङो दाउ अमा फिसिनाय बायदिसिना दानाय लुनाय बेफोरावबो जोङो बयबो न'खर न'खर जोङो बेफोर खामानिखौ मावफिनगोन लाफिनगोन आरो जोंनि गथ' गथायखौ फोरोंनायाव जोङो बयबो बिमा माहारिया जोङो गोसो होगोन। गथ'फोरखौ माबायदि फोरोंनांगौ, गथ'फोरखौ माबायदि साब सिखुनाव दोननांगौ, जोङो न'खरखौ माबायदि साब सिखुन लाखिनांगौ, जों दिनै दाउ अमा फिबा जोङो माबायदि साब सिखुनाव थानांगौ, बेफोरखौ जों गासैखौबो जों बिमा माहारिया जों गाव गावनो साब सिखुनखौ जोङो माबायदि लाखिनांगौ जों बयबो साखा फारा जोङो जागोन। दा आङो बांद्राय आङो बुंनोबो सानासै, मानोना जोंनि गामिनिनो जोंहा मानगोनां आदा लासित बसुमतारी गावबुरा आदायानो समस्थ' खोथाखौ बुंलांखाबाय। बेनिखायनो आङो दिनै जोंनि गासैबो जों बिमा माहारि हिन्जाव माहारिया बिथांमोननि बे मावनायाव जों मदद खालामगोन।